ताली मारे जोर से आरम्भ करे बोले विनम्र अनुरोध জানালো बाजार आरो आमार एटु কি গাঁও হয় বাজারে পড়ে না বাজারত राजीब दाया राजीब बांगाला फन हरगासिनो माबार फैदो होननानै जिंदाबाद जिंदाबाद भारत माता की जय बरिया भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद हेमंत बिश्व शर्मा जिंदाबाद तो एबार बीजेपी दलक जाहाथे दिए आरो मयतो इमान आहि थाखि पेलाय खोवातो आरो लक करातो एतिया होइसे आहा थाकातो मोर कारणे अकमान प्रब्लेम हबो जोते आपनार ভাল এটা চিন্তাধাৰা কৰা এজন ব্যক্তি সমাজক সেই মানে নিজৰ যিটো লাইভত যিটো ইমান দিন माननीय मनोरंजन सर और नंदलाल सर और आमार गाँवर मूल प्रॉब्लम तो हल आमार मंदिर बनाब लागिब आपुनि मैं 7-8 बছৰ পৰা বিজেপিতে জড়িত আছিলো মই এতিয়ালৈকে মোৰ একো दिनै जयनिं पारि हिसाबै जोङो नैबे उत्तर आमफुलबिलाव लानाय जादों दा बहाय टटेल 37 नखर फेमिलिया दिनै बिजेपिखौ मोजां मोननानै जोंजों जगदान जाफैबाय माबायदि सोलिदों ओरैनो बिसावखथिनि फोसावदिं मेलाहाय मोजाङैनो सोलिगासिनो दं खुब मोजां आरो रायजो राजाफ्रा खुब माने अनसायनाय होदों फ्राय माने आसा होगासिनो दङ जोङो सानदों माने मोजाङैनो सोलिलांबाय थागोन आरो बे स्टाइलै थांबाय थाबानो जोङो आरामसे बारग'लांगोन आरो दासिमाव थियारि हिसाबैब्ला जोङो खुब रेडि माने जोङो दल हिसाबैहाय माने फुरा रेडियाव दङ आरोखि थियारि होनब्ला नोङो बुंनो थांब्ला 90% 95% माने रेडि थासै आरो जोङो माने इलेक्सना माला जायो जों बेखौसो नेनानै दं आरोखि रायजो राजाखौ आङो बेखौनो खावलायहरगोन जे बिथांमोनहा जोंनि दतमा समस्ति हिसाबैहाय जोङो मोननै राजनीति दलफोरखौ जों नायबोखांबाय नाथाय जोंनि दतमा समस्ति हिसाबै जों खुनु माने जौगाखांनाय मोनसे जोङो हाबाफारिखौ नुनो मोनाखै दा बे हिसाबैहाय आङो बाहाय जुदि जौगाखांनायखौ नांगौब्ला निश्चय जों बिजेपि दलखौ नांथारगौ आरो बिजेपि सरकार थायोब्ला निश्चय बे समस्तिया डेभेलप जागोन आरो उन्नति जागोन ओरैनोथ' राजनीति दल हिसाबै देरहासारनायाव हेंथा होलायनाया थाखायो मोनफ्रोमबो राजनीति दल हिसाबै दा नोङो बिपिएफआबो बुंगोन जों देरहागोन बे समस्तियाव दिनै इउपिपिएलआबो बुंगोन जों देरहागोन आरो जोंबो बुंगोन जों देरहागोन नाथाय गेलेखांनायनि उनावसो मिन्थियो नालाय दा बे हिसाबै रिजाल्टआ बारा गोबाव गैला नैबे फैगौ 22 तारिख समबारावहाय इलेक्सन बिनि उनाव 26आव रिजाल्ट 26आव रिजाल्ट होनबा जों पाक्का आरोखि बे समाव नायबानो जाबाय आरो नुबाय आरोखि बिसायख'थिखौहाय आङो माने खुब माने गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों जाजानायखौ लुबैयो जाहाथे माने बाहाय खुनु दावराव दावसि जायालाबानो मोजाङै मोजां जाहाथे बारग'लाङो आं बेखिनिखौ लुबैयो आरोखि